खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। हाखु दाखु लानाय थिरांथाया जेंना सोमजिहोनो हागौ। बाथ्रा रायज्लायनाय समाव सांग्रां जा। वृष राशि। गोबाव समनि जेंनाफोरा सुस्रांजागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मिथुन राशि। गावनि रोंगौथिनि फिथाइ मोनगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। कर्क राशि। खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, रांखान्थियारि मुलाम्फानि मदद मोननो हागौ। सिंह राशि। सिगां फारसे दावगालांनो गोहो मोननो हागौ, जाफुंसार जानो हागोन। कन्या राशि। गोसोनि साननाया मोगथां महर मोनगोन, मोजां सान। तुला राशि। रांखावरि आरजिना लानो मोजां सान, बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। खामानि थिलियाव जेंना जानो हागौ, गुबुननि मदद मोननाय नङा। धनु राशि। नोंथाङा गोदान बिबाननि थाखाय सायख'जागोन, ओरैनो थानो सम मोननाय नङा। मकर राशि। गोसो हमथाना खामानि मावनांगोन, सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि साना रंजा खुसिजों बारलांगोन, नखरनि जेंनाया जोबस्रांगोन। मीन राशि। सोरजोंबा खैफोदाव खोख्लैजानो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।